नै गाइस सिख्ला खानैया माने भेलाघर बनायगासिनो दङ जोंनिया जासिगोन नोंथांमोना नुनो मोनगोन मा मा संजायो माने भेलाघरा जुदि क्लियारलि जाबाथाय गाइसमोन नै ओइ नायनासन हेलौ मा जाखो नेंबाय नामा भेलाघर बनायनाया नेंसोबाय माबा लोंनिंनोलै होमबा जाव मायनो दे जाव खासेयाथ' लाजिबाय थादो उपाय गैया दा आं जावनोसै आरोना गाइसमोन हेल' गाइस नै जोंना खामानि मावगासिनो दं मानसिफोरा बैहाय नै बयलार जागोन दाउ जागोन जुमाय रोसि लोंगोन आरो बोरमा नै बोरमा दं बोरमाखौबो बेदर थोआबा सेथिना जानोसै बै सासेया जि जगासिनो दं आरो बै सासेया सा सानो बुखिबाय थाग्रा नै ला जोंहानि मिस्टार केब्लाया हेल' गाइस जोंसो बानायदोंमोन बेखौ हारिनि माने बिदाखौनो लिंबाय आरो नै जोंनिया लोगोआ बिराद लासि दिनै आयै मोखांखौनो खिथिनो बायो बे मोखांखौनो खायसिनिथारना मोखाङा दे मोजां माव माला जाबावगोन बे भेलाघरा बिसिनि लासै लासै बनायबा मायाव जागोन दे हेल' गाइस अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना गाइसमोन नायबाय थाबानो जाबाय गाइसमोन जोङो माने दाउ हांनाय जागोन आरो लोगोसे अमा सावनाय जागोन गाइसमोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसमोन बियो मा दाउ माने हमनो हायाखै आं थ' नोंथांमोना दिन्थिनो गाखोनानै गाइसमोन माबोरैहाय माने दाउआ थैनानै दङ आरोना गाइसमोन थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसमोन आं गाखोनि ना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसमोन माने आं दंफां गाखोदों दा अ माय गड फाइनालि आं सफैबाय गाइसमोन नायनो हागोन नोंथांमोना मा दाउ बियो माय गड बेयो जाबाय दाउस्रिमोन गाइसमोन ना बे माबोरैहाय थैदों आरो नोंथांमोना नायना माबोरैहाय थैदों आंबो मिथिया माने हेबलायनानै थैदोंथ' ओरैबायदि गान्थि नांदों आरोना गाइसमोन ना ओरैबायदि गोरा खुलिनोबा खुलिनो हाया बेवहाय माने बेबायदिनो थैलांनाय जाबाय आरोना गाइसमोन अ माय गड नाय गाइसमोन ओरैबायदि थैबाय आरोना माने रानथाबनानै थैबाय बियो आंनि बायदिब्ला आरोना माने मोनजायैयाव थैबाय बियो